थङालिया बे खावालि बायदि मोजां मोना जानानै माने बुंनो हाला आरो ना हाय हेल' वेलकाम टु Hai hello welcome back to my YouTube channel Sunu Mono Gulu Pulu Supu Supu Tolong Tam Ketini Gidam Sesi Ara naibla naik atur guys langsung berusaha selamat ini video kan जोंहा दिनै बेयाव मा होनो रिहार्सल दं आरो बिनिफ्राय जों बेयाव देखांनानै ओमफ्राय रिहार्सल कानि रिहार्सल लानानै मा होनो बिखौ जों भिडिअ बानायनानै दिपि होनां आरो बा फाइनालि बहुत दिनै गाबावनि उनाव लोगोफोरखौ लोगो मोनलायबाय बेनो थङालिया बे खावालि हाइलरि कइस्रि मोननानै फैगासिनो दं बे हाइलरि ओमफ्राय बे कइस्रि आरो थङालिया बेयो दं दा दिन्थिगोन ओमफ्राय जों माखासे बुस्थु लानांगोन बे थङालि ओमफ्राय बे खावालि हाय गाइस सिमाङाव फैदोंमोन नै इसोरबो फैदोंमोन इसोर पुनि रानग्रा जादोंमोन सानसे दिनाव पुनि रानग्रा जादोंमोन पुरा नै हारायानो गैया गासैबो उदुं बाचा माबादि मोनदों फैनानै बदिनो मोना लोगो मोनाखै लोगो फाइनालि जोबोर मोजां नांदों बायदि मोजां मोना रं मासखानि आंहा माने सिकुर माबा दुबुलि बारियाव नै जोंहा बेयाव पान्दुक दलंखौ बारि थांना दोनै Panduk tolong. Apa kita kasih? Apa kita kasih? Aku ngerti lah. Wah, barewa. Finally, जों थांनो ओंखारबाय बेवहाय नै बरियानो नागोन नोंथांमोना बर्ड दं बेयाव नाथाय जों गाखोआसै दानिया जों थांनो ओंखारबाय नै ओमफ्राय लोगोफोरा माबादो जों मिथिलाया ओमफ्राय फाइनालि नै जोबोर मोजां ओमफ्राय हाजो सायाव गाखोनायाव बा जा मेंखाबायमोन 314 स्टेप गाखोनांगौ आरो होमबासो बे मा होनो अन्थाइ थानाय दंना स्टेप बेखौ बे गोजौआव सहैयो आरो फाइनालि जों थांगासिनो लोगोफ्रा माथो आंबाय जों मिथिलायासै नोंथांमोना नायलांनो हागोन नायलांबाय थादो बिदिब्ला नै बिथाङा जागासिनो दं मादि मोनदों जानानै समझ रहे हो बड़ा हरामी हो बेटा नों मादि मोनबाय जानानै माने बुंनो हाला आरो ना सुपार इंग्लिश सुपार पुरा सुमा खावा जादों नामा समझ रहे हो गुवाहाटी सारियालियाव थानानै नायनायाव गुवाहाटी सारियालि मोसासिगोन दानिया नायदों गुवाहाटी सारियालियाव दं आरो गुवाहाटी सारियालि मा Kan gue lah kena penuh gua. Bawa sini.